जों गोजोननाय फोरमायदों गोबां माने जोंहा क'क्राझार लकसभा बियाबनि बिथां जयन्त बसुमतारी सार बिथांनिसिम जों जोबोर साबायखर बावदों। जों बे सिब्रुबारि दैमुगुरिनि जानानै जोंहा बेवहाय गोबां बोसोर माने गोबां खस्थ'जों बेवहाय रायजोफोरा थांलाय फैलाय हान्थामेला खालामो। फरायसाफोरा फरायसालियाव थांनो माने गोबां खस्थ' जायो, लामाया गाज्रि। जों गोबाव सम माने डेभेलपनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादोंमोन। दिनै इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि सिब्रुबारि ओनसोलाव जौगानाया फारि फारि जाबोलांगासिनो। दा बिदि लेखायै जोंहा बिथां एमपि बिथां सारा जोंनि बेवहाय मोनसे 20 लाखनि स्लेब कालभार हरदों। दा बिनि थाखायनो बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर जासिहरो जोंनि दैमुगारि गामिनिफ्राय। जायनि कारना जोबै थांनाय समाव जोंनि जायनि कारन माखासे कारन दङ। हमना ला खोथानि खोथा जोंनि गामिया बै समाव फरेस्ट मोनबो बै समाव जों हानि सार्टिफिकेट मोननो हायाखैमोन। जों दिनैनि समाव सार्टिफिकेट मोननो हाबाय हानि। आरो थांनाय समाव जाय सरकारा सालायदों बै सरकारा थांनाय समाव जोंनि बे सिब्रुबारि एरियाखौ नायसनाखैमोन, मोनसेबो नायसनाखैमोन। जोंहा थांनाय समफोराव जोङो 2014नि सिगाङाव जोंहा भटार लिस्टबो गैयामोन बे सिब्रुबारि ओनसोलाव। बा बै समाव जोंखौ बिथांमोना बिपिएफ सरकार सालायनाय समाव जोंखौ बुङोमोन माने गोबां माखासे गाज्रि खोथा बा गुबुन रावजों बाहायहरोमोन माने दाउ बिदै दैनो रोङि जायगायाव दाउ आदि हरनानै मा लाब जानो, ओरैबायदि गोबां खोथा बाहायहरोमोन बिथांमोना जोंनि सिब्रुबारि ओनसोलखौ। बै समाव मानो होनबा जोंहा भटार लिस्ट गैयामोन। आरो 2014 सोनिफ्राय जोंहा भटार लिस्ट जादों। बे 2014नि उनाव भटार लिस्ट जानायनि उनावबो दा बिथांमोना माने जोंनि सिब्रुबारि ओनसोलखौ नायसनाखै आरो। बिनि थाखाय जायनि थाखाय जों सिब्रुबारि ओनसोला माने जौगानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। दिनै जोंनि इउपिपिएल सरकार फैनायनि उनावहाय जों गोबां बेनिफिसियारि स्किमानो जा, कमिउनिटि स्किमानो जा, दा दिनैनिफ्राय जों फारि फारि मावबोगासिनो आरो मोननो हाबोगासिनो आरो। दा बिनि थाखायनो जों फैबाय थानाय समाव सिब्रुबारि ओनसोलनि जानानै गासैबो इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन। आरो गासैबो जोंनि रायजोआ सिब्रुबारि ओनसोलनि रायजोआ थांनाय समफोराव इउपिपिएलआव जिखिनि माने भट होबोदों, दा बिदियैनो जोंनि भटआ थिगैनो दङ। मानो होनबा जों दिहिरा 23 दं दिहिरा समस्तिनि सिङाव दिहिरा प्राइमारिनि आन्दाराव बेसेबां भट कमिटि दङ, जोंनि सिब्रुबारिनि बुथ सेन्टारावनो इउपिपिएल हिसाबै माने फार्स्ट माने भट मोननो हायो जोंनि सिब्रुबारि ओनसोलनिफ्राय। दा बे थांनाय समफोराव जेरै जों भट होदों, जों बिदियैनो राजाफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव भट होनो थियारि जानानै दङ। दिनै बेहाय दुमनि बाजार खलायाव मोनसे जोबोद हाब्रु जानाय माने लामा गाज्रिथार मोनसे लामा दङमोन। बे लामाखौ दिनै 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि एमपि बिथां जयन्त बसुमतारीनि एमपि फान्डनि जोहै 4 लाख रांजों दिनै लुफुंनो थाखाय थिग खालामनाय जादों। आरो बिथांनि जि हरनाय मन्जुरि जि रां, बे 4 लाखजों बे लामाखौ लुफुंनानै जाहाथे बे दुमनि बे बाजारजों लोगोसे न'खरफोर थानाय न'खरफोरा जाहाथे मानसिफ्रा मोजाङै थाबायनो हायो, मोजाङै सोलिनो हायो, मोजाङै रायजो जानो हायो। बिनि थाखाय मोजां मोनसे परिबेस नागिरनानै दिनै बे लामाखौ हाब्रुजों गाज्रि जाफबनाय बे लामाखौ दिनैखौ मोजां खालामनो थाखाय लानाय जादों। दा बेनिखायनो बेहाय 4 लाख रांनि रां बेहाय अनुदान हरदों। दा बिनि गेजेरजों बे लामाखौ मोजाङै लुफुंनानै बेखिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा जाहाथे मोजां थासारियाव थानो हायो, मोजां परिबेसाव थानो हायो। आरो बेखौनो आसा खालामनानै दिनै बे लामाखौ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खुन्थियाखौ गायसननाय जादों।